Yellow, yellow. But Rani is not the dirty fellow. Hum, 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 hum. Chang, chang. Hum, hum. दिनै जों गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। बे जाबाय जोंनि उनखिजानिया। मा होखो नोङो आंनो? थुलुंसिया नोंनिसो। लाला होमबा आं लानोसै दे। उननिया जाबाय जोंनि इभिनिंनि चिल आउट खालामग्रा जायगा, जेराव जोङो थान्दा थान्दा हावा इभिनिंआव लाना फैयो आरो। ओमफ्राय रानिनिया नाया बिथांजोनिया नैयो दाखालि बिसनानिफ्राय गोलैनानै सिन जाना थाबाय। थपफोनलायदो नै थपफोनदो ने मा थपफोनदो आइया जोंहा इभिनिं चिल आउट खालामगासिनो दं। ओइ इभिनिं चिल आउट स्पटनिफ्राय जोंनिया भुटाननि पार्कखौ बेसेबांबा साफा नुहुरखायो। चिल आउट मोनो, चिल जास्ट चिल। ओमफ्राय नोंथांमोननो माबानाया मा होनदोंमोन बेखौ रेइनब' देखायनाया गोमोरबाय। ओमफ्राय सानसेटनि टाइमाव बेसेबांबा गोजोननाय मोनखायो आरो। ओमफ्राय माइफोरखौ मानसिफोरा अलमस्ट गायखांजोब्बायानो। ओमफ्राय गायखांनायनि उनाव साननैसोनि उनाव बेसेबांबा आरो समायना जाबावो आरो। अखा हानायनि बोथोराव अखा हाखांनायनि उनाव आरो बांसिन बेसेबांबा गोजोननाय मोनो आरो बेयाव फैनानै बेसेबांबा सान्थि मोनो। आरोबाव गरम बोथोराव बेयाव चिल आउट खालामनायनि मजायानो बेलेग। ओमफ्राय दानिया नैबे ब्लग खालामबाय थानायनि टाइमावनो अखायाबो एसे थाइफ्रिनो हमदो। ओमफ्राय दा बोथोरखौ नायनानैथ' अखा हाबावगोन बायदि मोनखायो। दा हराव नायनोसै, हायोबाथायथ' आरो गोजोनै सान्थि उन्दुनो मोनसिगोन। नङाबा गरमाव बिदिनो जायो, फेननि हावायाबो खामानि होखाया, ओरैबायदि गरम जायो थारमाने। ओमफ्राय नोंथांमोनाबो मिथिखायो अखा हानायनि बोथोराव अखा उन्दुनायनि टाइमाव अखा हाबा बेसेबां गोजोननाय मोनो, बेसेबां सान्थियाव उन्दुनो मोनो नोंथांमोनाबो मिथिखायो। स' दिनैनि बेसेबांबा सर्ट भिडिअखौ आंनि चिल आउट खालामनायनि इभिनिं चिल आउट खालामनायनि जायगानि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि फार्स्ट टाइमबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों, जै बर' हारिनि।